चिपकाय कलेजाव अडिटोरियाम 6 कोटी रांनि दिनै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' फैनानै बिथाङा दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथाङा बुंदों जे पर्बत जराया जोंनि बर' हारिनि जे सिनायथि होनाय बाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो जिहेतु जोनोम मोन्दोंमोन आरो बर'नि फार्स्ट IAS अफिसाराबो बे पर्बत जरानि। गतिके पर्बत जराया गोबां बिहोमा दङ बर' समाजाव आरो थांनाय समनि लावथार जे बर'नि सोमावसारनाय बे सोमावसारनायावबो पर्बत जराया गोबां बिहोमा होबाय आरो बेवहाय गागि बर'नि थुनलाइगिरिफोरबो दङ। बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै पर्बत जरानि जे जौगानाय बे जौगानायखौ बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जे सरकार बे सरकारा बिथाङा खालामनो थाखाय आखायाव गोबां हाबाफारि लादों। नैबे जे फरायसालिनि माखासे फोरोंगिरिफ्रा थालांनानै दस्रा दाबसिमबो जाफुंदों। बे बाथ्राखौ सरकारजों रायलायबाय थादों। बे थालांनाय जेफोर पस्टफोर दङ बे पस्टफ्रा जाहाथे फिलआप जायो बेनि थाखाय सरकारजों रायलायगासिनो दं। चिपकाय कलेजाव अडिटोरियाम 6 कोटी रांनि दिनै मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' फैनानै बिथाङा दिनै अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिथाङा बुंदों जे पर्बत जराया जोंनि बर' हारिनि जे सिनायथि होनाय बाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मआनो जिहेतु जोनोम मोन्दोंमोन आरो बर'नि फार्स्ट IAS अफिसाराबो बे पर्बत जरानि। गतिके पर्बत जराया गोबां बिहोमा दङ बर' समाजाव आरो थांनाय समनि लावथार जे बर'नि सोमावसारनाय बे सोमावसारनायावबो पर्बत जराया गोबां बिहोमा होबाय आरो बेवहाय गागि बर'नि थुनलाइगिरिफोरबो दङ। बे गासैबो बाथ्राफोरखौ नोजोर होनानै पर्बत जरानि जे जौगानाय बे जौगानायखौ बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जे सरकार बे सरकारा बिथाङा खालामनो थाखाय आखायाव गोबां हाबाफारि लादों। नैबे जे फरायसालिनि माखासे फोरोंगिरिफ्रा थालांनानै दस्रा दाबसिमबो जाफुंदों। बे बाथ्राखौ सरकारजों रायलायबाय थादों। बे थालांनाय जेफोर पस्टफोर दङ बे पस्टफ्रा जाहाथे फिलआप जायो बेनि थाखाय सरकारजों रायलायगासिनो दं।